गुवाहाटी खानाफारायाव गंनै स्कर्पिय'नि मोगा-मोगि सौग्रावलायनायावनो 19 बोसोर बैसोनि लाइमोन खनामिका नार्जारिया जायगायावनो जिउ गोमानांदोंमोन। दिनै खनामिका नार्जारिनि गोथै सह'खौ जोबथा बिदाय होबाय। गसाइगाव जारागुरिनि 19 बोसोर बैसोनि खनामिका नार्जारि मुंनि लाइमोननि गोथै सह'खौ दिनै जोबथा बिदाय होबाय। UPSC APSनि थाखाय साखाफारा खालामबाय थानाय समावनो गिख्रंथाव गारिनि जाब्रबथायजों अबथिरायै रुंसारि जालांबाय। मोनथिनो मोननाय बायदिब्ला खनामिका नार्जारिया गुवाहाटीआव APSC आरो UPSC कचिं खालामहैदोंमोन। बेनिनो दिनै गोथै सह'खौ गावनि जोनोम गामियाव लाबोनानै जोबथा बिदाय होबाय।